खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। रेलगारिजों सौख्रांजानायनि जाहोनाव गंसे साखा खब्रै गारिया गाज्रियैनो बायख्रेबदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला धुब्रि जिल्लानि दुमरुदुआव खारफुनाय गंसे रेलगारिया गंसे साखा खब्रै गारिजों सौग्रावदों, जेराव सिलिगुरिनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय WDC 4G4913 नम्बरनि गंसे मालगारिया दुमरुदुआव AS 17Q8055 नम्बरनि गंसे गारिखौ सौख्रांदों। गारिया रेलनि क्रसिं बारनो नाजानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों, जेराव बे जाब्रबथायाव गारि सिङाव गाखोनाय 4 सुबुङा खुनुरुखुम गावनि जिउखौ रैखा मोननो हायो आरो मालगारिया 1 घन्टानि बांसिन सम थाबथानानै थानो गोनां जायो। रेल गेट गैयैनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों होननानै जायगानि सुबुंफोरा गोख्रों अजद दैखांदों। सोरखारनि जेबो मदद मोनैनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरानो जयै ओंखारनानै बायनाय दालांखौ फाहामनानै लानो गोनां जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरिबारि गामिनि रायजो राजाफ्रा जयै ओंखारनानै गोबाय दालांखौ फाहामनानै लादों। बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बे दालांजोंनो 7था गामिनि सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामो, जेराव स्कुल फरायनाय फरायसाफोरनिफ्राय लानानै हान्था मेला खालामनाय सुबुंफोराबो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। जों UPPL सोरखारखौ दालांखौ फाहामनानै होगोन होननानै आसा खालामदोंमोन, नाथाय बिथांमोननि सोरखारा आथिखालाव जोबनायनि लामायाव फैबाय। नाथाय सिगाङाव बिथांमोना 5 बोसोर सोरखार सालायसेयावबो बिथांमोना जोंनो दालांखौ बानायनानै होआसै, जायनि जाहोनाव जों रायजो राजाफ्रा दुखु मोननानै जयै ओंखारनानै फाहामनानै लादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। फैगौ 29 आगस्टआव गुवाहाटीयाव फैगोन नखर मन्त्रि अमित शाहआ। गुवाहाटी सोहोरनि खानापारायाव NDA पन्चायत मेलाव बाहागो लागोन नखर मन्त्रि अमित शाहआ। साननैनि हाबाफारिजों दिनै गुवाहाटी बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामगोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ। बे साननैनि थाखाय आसामाव दावबायनाय अमित शाहआ गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लादों। मिथिनो हानाय बादिब्ला दिनै कयनाटरानि रायजोआरि आलासि जिरायसालि नमायाव नखर मन्त्रि अमित शाहआ हरखौ बारहोगोन आरो बेनि अखानायैनो फुङाव गुवाहाटीयाव लुफुंनाय राजभवनखौ बेखेवगोन। बेनि उनाव खानापारायाव खुंजानो गोनां पन्चायत थान्दै मेलाव बाहागो लागोन आरो कलाक्षेत्रआव खुंजानो गोनां गलाब बरबरानि 100 बोसोर जोनोम सान फालिनायावबो बाहागो लागोन। जोबथेसालिनिफ्राय वाल बारनानै खारखोमानाय 2 कयदिफोरखौ हमफिनबाय पुलिसआ। जोबथेसालिनिफ्राय खारखोमानायनि 6 साननि उनाव बे 2 कयदिखौ हमनो हादों पुलिसआ। मरिगाव पुलिसनि SITआ कर्नाटकनिफ्राय हमनो हादों बे 2 कयदिखौ। फोरमायथिनाय बादिब्ला मरिगाव जोबथेसालिनिफ्राय खारखोमानाय 2 कयदिया कर्नाटकआव खारखोमानानै थाहैदोंमोन। बे खाजानाय 2 कयदिखौ जियारुल इस्लाम आरो गुबुन सासेखौ सुब्रत सरकार होननानै मिथिहोदों आरो बिसोर 2खौबो मरिगाव जिल्लानि जेलाव पक्स' आयेननि सिङाव 20 बोसोर जेलनि साजाखौ मोनदोंमोन। दानिया रायजोनि गंफ्रोमबो सोरखारि देहा फाहामसालियाव 100% बेसेन नाङै मुलिफोरखौ मोननो हागोन। दिसपुर लकसभा भवनाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों मन्त्रि अशोक सिंखालआ बे खौरांखौ फोसावदों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला रायजोनि 4873 आयुष्मान थानाय सुबिदाफ्राव गासै 30 रोखोमनि गोनांथार मुलिफोरखौ मोननो हागोन। 10,018 गुदि सावस्रि मिरुफ्राव 125 रोखोमनि गोनांथार मुलिफोरखौ मोननो हासिगोन। गं 221 रायजोआरि सावस्रि मिरुफोर, गं 17 लेङाइ जिल्ला सावस्रि मिरुफोर आरो गं 22 जिल्ला देहा फाहामसालिफ्राव फ्राय 261 रोखोमनि बेसेन नाङै मुलिफोर मोननो हागोन। मेडिकेल कलेज देहा फाहामसालिफ्राव 352 रोखोमनि गोनांथार मुलिफोर आरो 69 रोखोमनि जर'खा मुलिफोरबो थागोन। रायजोनि 99 देहा फाहामसालिफ्राव गोनांथार मुलिफोरखौ सिगांनिफ्रायनो मोननो हाखाबाय होननानैबो मन्त्रि अशोक सिंखालआ गावनि खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। आसाम पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों कार्बि आंलंनि लाहरिजानाव 10 कौटि रांनि आयेन बेरेखा लाबोनाय मरफिनफोरखौ बोखांनो हादों। गंसे ट्राक गारि सिङाव एरसोखोमानानै लाबोनाय बे मरफिनजों लोगोसे 2 सुबुंखौबो खानो हायो। हमजानाय 2खौबो आली आहमेद आरो गुबुन सासेखौ महम्मद आजादक होननानै सिनायथिनो हादों। बिसोर 2खौ हमनानै दायो बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय सुबुंफोरखौ सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। आसामनि सुबुंफोरखौ गोख्रों सांग्रांथि होदों नागालेण्डनिफ्राय। आसामनि सुबुंफोरा नागालेण्डआव हाबोब्ला गासै मोन9 नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। मेरापानि सिमानि गासै मोन 11 भिलेज काउन्सिलआ बे नेमखौ फोसावदों आरो जायफ्रा बे नेम फोसावनायखौ सिफायनानै नागालेण्डआव हाबहैगोन बिसोरनि सायाव गासै 50,000 रां जुरिमाना फोनांनाय जासिगोन। फोसावनाय बादिब्ला फिसिनाय मोसौ बोरमाफ्राबो नागालेण्डआव हाबहैयोब्ला रां जुरिमाना होनांगोन। ILP नङाबा भिलेज काउन्सिलनि गनायथि गैयाबालानो रावबो हाबनो हानाय नङा। फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय बे नेमखौ
खालामनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथि बावनाय बादिब्ला नागा गामियाव बन दाननाय, ना हमनाय, सिखार खालामनायफोराबो भिलेज काउन्सिला बन्द खालामनाय जासिगोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।